आत्मा सोरगोथिनि थाखाय जोङो दिबै बिबार बावगोन आरो जोंजों दङ जोंनि खुलुमबाय गासैखौबो लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायबाय स' लोगोफोर दिनै मोनसे गोदान बाथ्राखौ लानानै आं नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ बानायदों नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय स' दिनै 10 फेब्रुवारि 2024 दिनैनि साना बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे गोसोखांथावना मोनसे जारिमिनारि सान नोंथांमोना बयबो मिथिगौ जे दिनैनि सानावनो 2003 आव भारत सरकार आसाम सरकार आरो BLT बे मोनथाम हानजाजों मोनसे एकर्ड जादोंमोन आरो जायखौ जोङो BTC एकर्ड होननानै बुंनाय जादों बे BTC एकर्डा 10 फेब्रुवारि 2023 आव जादोंमोन आरो बै खालिनिफ्राय लानानै जोंनि बर' हारिया जोंनि भारतनि संबिधानाव जायगा मोनदों आरो स' दिनैहाय गोबां मानसिफ्रा माने क्रिटिसाइज खालामदों जे दिनैलाय मानि बड'लेण्ड डे दिनै मानि बड'लेण्ड डे आरो दिनैनि साना मा सान बेखौ माने गोबां मानसिया फेसबुक माने बेफोरबायदि इउटुब बेयाव माने क्रिटिसाइज खालामबाय थादों आरो मानोना दिनैनि दिनाव 10 फेब्रुवारि दिनैनि दिनाव जितु BTC एकर्ड खालामग्रा मेन सिगनेटरि बिथां हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF हानजाया बड'लेण्ड डे सान फालिदों दिनै क'क्राझारनि मोनसे जितु मार्टियास सेमिटारि होननानै मुंख्लंफोरनो मोनसे जायगा बानायना दोनदों बे मार्टियास सेमिटारियाव बड'लेण्ड डे होननानै बिथांमोना फालिदों स' बे बड'लेण्ड डे जितु फालिनाय बे फालिनायखौ लानानै जोंनि गोबां माने लाइमोनफोरा सोंखारिनायखौ नुदों माने क्रिटिसाइज खालामनायखौ नुदों माने ट्रल खालामनायखौ नुदों आरो स' बिथांमोना गावखौ जाम्बा होननानै दिन्थिनो नागिरदों ना गाव जेबो रोङा होननानै दिन्थिनो नागिरदों ना गुबुनखौ माने इनसाल्ट खालामनो थाखाय बा पलिटिकेलि गाहायाव दोननो थाखाय बेबायदि खालामदों आं बेखौ माने बुंनो थांलिया खिन्थु दिनैनि साना जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद मोजां मोनसे गोसोखांथावना सान जारिमिनारि सान मानो आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि बुंलांनोसै आंजों लोगोसे गांसे बिजाब दङ नैबे कन्स्टिटिउसनेल ल' अफ इन्डिया नैबे कन्स्टिटिउसनेल ल' अफ इन्डिया बे बिजाबखौ लिरदों डक्टर JN पान्डे बिथाङा लिरदों बे बिजाबखौ नोंथांमोना हयथ' केमेरायाव माने उल्था नुदों आं बे बिजाबखौ मोजाङै खेबनानै होगोन स' JN पान्डे लिरनाय कन्स्टिटिउसनेल ल' अफ इन्डिया बे बिजाबा सोरनावबा जुदि दङब्ला आं नोंथांमोनखौ बे बिजाबखौ नायनानै नायनो थाखाय आं नोंथांमोनखौ साजेस्ट खालामदों मानोना बे बिजाबावनो जोंनि बर' हारिनि जितु जारिमिन बे जारिमिना बे लेखायाव सेबखांनानै दोनजादों आरो बियो मोनसे बे बिजाबखौ जोङो जायफोर ल' फरायो जायफोर ल' फरायग्रा माने ल'नि स्टुडेन्ट बिथांमोना बे बिजाबखौ हयथ' निस्सय बाहायगोन सोरबाफोर जुदि ल' फरायबाय थानाय स्टुडेन्टसफोरा बे आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोनाव हयथ' बे बिजाबा थाबथारगोन बे बिजाबाव नोंथांमोना नायनो हागोन बे बिजाबनि पेज नाम्बार 845 नोंथांमोना नुगोन पेज नाम्बार 845 बे पेज नाम्बार 845 आव लिरनानै दोनदों नोंथांमोना नायनो हागोन 90th एमेन्डमेन्ट माने 90 एमेन्डमेन्ट एक्ट 2003 स' बे लेखायावनो रोखा रोखायै लिरना दोनदों जे जितु जोंनि बड'लेण्डनि जितु समस्या एबा बड'लेण्डनि जितु माने मोनसे जारिमिन बे जारिमिनानो बे 845 पेज नाम्बाराव रोखायै लिरनानै दोननाय जादों आरो जोंनि जितु बड'लेण्ड एकर्ड डे एबा BTC एकर्ड डे बे BTC एकर्ड डेखौ 90थि जितु एमेन्डमेन्ट खालामनाय जादों कन्स्टिटिउसनखौ जोंनि संबिधानखौ बे 90थि एमेन्डमेन्टखौ 2003 आव खालामनाय जादोंमोन आरो बे 90थि एमेन्डमेन्ट खालामनायावनो जोंनि BTC एकर्डखौबो बेवहाय माने सोफादेरनाय जादों आरो रोखायै मेनसन खालामना दोननाय जादों जितु 90थि एमेन्डमेन्ट
खालामनाय जादों जोंनि कन्स्टिटिउसनखौ बे 90थि एमेन्डमेन्टआव जोंनि बिटिसि एकर्डखौ सोनाय जादों आरो बे सेम इयारावनो 2003आवनो 2003नि जितु कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट जाबोदोंमोन बेयो जादों 92nd एमेन्डमेन्ट थामहिनबा 92 एमेन्डमेन्ट 2003 स' बे 92 एमेन्डमेन्टआव जितु संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामनाय जादोंमोन बे 92 एमेन्डमेन्ट खालामनाय समाव जोंनि जितु माने लेंगुवेजखौ सोनाय जादोंमोन स' बे लेंगुवेजखौ गासिदों बड' डगरी मेथेली एन्ड सान्थाली बेफोर रावखौ माने 92nd एमेन्डमेन्टनि गेजेरजों भारत संबिधाननि जितु कन्स्टिटिउसन दङ संबिधान दङ बे संबिधानाव माने सोफादेरनाय जादोंमोन आरो स' बेखायनो जितु जोंनि बिटिसि एकर्डआ मोनसे संबिधाननि मर्यादा मोननाय मोनसे एकर्ड आरो जितु जोंनि बर' लेंगुवेज बे बर' लेंगुवेजआ मोनसे संबिधान माने रिकगनाइज मोननाय मोनसे लेंगुवेज बे हिसाबै जोंनि एकर्ड आरो जोंनि लेंगुवेज बे मोननैबो 2003आव जादोंमोन आरो बेयो बिटिसि एकर्ड डेजों फैफानाय मोनसे फिथाइमोन स' बेखायनो दिनैनि जितु 10 फेब्रुवारि 2024 जितु 10 फेब्रुवारि बे 10 फेब्रुवारिया जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे गोसोखांथावना मोनसे जारिमिनारि सान आरो बेखायनो जोङो बै जायफोर माने बिटिसि एकर्ड खालामदोंमोन हाग्रामा महिलारि दैदेननाय बिएलटि आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकार बिथांमोनखौ जोङो जेब्लायबो साबायखर बावनांगोन आरो जेब्लायबो माने गोसोखांथाव जानानै थागोन आरो जितु बिजाबाव माने संबिधानाव माने रोखा सेबखांनाय जाबाय बेखौ माब्लाबाबो माने हुखोमोरनो हाया हाग्रामा थैलांनो हागौ नाथाय जितु बिथाङा एग्रिमेन्ट खालामबाय 90थि जितु एमेन्डमेन्ट संबिधाननि बे 90थि एमेन्डमेन्टखौ जुदि फरायोब्ला जोंनि जितु बिएलटि आरो जितु बड' एकर्ड बे बड' एकर्डनि सोमोन्दै जोङो रोखायै फरायनो मोनगोन स' बेखायनो आरो जितु 92nd एमेन्डमेन्ट 2003 बे 92nd एमेन्डमेन्टआव जितु जोंनि बड' लेंगुवेजखौ संबिधानिक माने सिक्रिटि होनाय जादोंमोन स' बेखाय जों दिनै बिटिसि एकर्डखौ जोङो रेसपेक्ट होथारनांगोन मानोना बिटिसि एकर्डआनो जोंनि मोनसे फाउन्डेसनमोन आरो बेखौ बिथा खालामनानैनो बिस्वजित दैमारि बिथाङा जितु आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि जितु स्पिकार हनरेबल स्पिकार बिथां बिस्वजित दैमारिया गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों कंग्रेचुलेसन लेटार बिथाङा होदों कंग्रेचुलेसन मेसेज होदों आरो बिथाङा मा लिरदों नोंथांमोनानो नायदो बिथांनि फेसबुक एकाउन्टआव थांनानै आं बिथांनि मोनसे स्क्रिनशटखौ बेवहाय होनाय जादों नायदो बिथाङा मा लिरदों बिथाङा बुंदों बर'फोरा दिनैनि थासारियाव सफैनायनि आन्दोआव दङ बिटिसि एकर्ड स' बेखायनो दिनै जोङो हाग्रामा महिलारि आरो बिएलटि आसाम गभर्नमेन्ट बे समनि आरो भारत सरकार बिथांमोनखौ जों जेब्लायबो साबायखर बावनांगोन आरो दिनैनि सानखौ 10 फेब्रुवारि जितु दिनैनि सान बेखौ बर' हारिया अरायसम गोसोखांनांगोन आरो अरायसम माने फालियोब्ला बड'लेण्ड एकर्ड डे होननानै फालियोब्ला बेयो मिनिंलेस नङा आरो स' बेखायनो दिनैहाय हाग्रामा महिलारि बिथाङा जितु मार्टियार सेमेटारि क'क्राझाराव थानाय बेवहाय माबायदि फालिदों आं बेखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन आरो स' दिनैनि सानाव कमसे कम एबसुआ मोनसे कंग्रेचुलेसन लेटार जुदि होयोमोनब्ला बिराद माने साबसिन जागौमोन आरो जितु प्रमद बर' दैदेननाय बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोनाबो दिनैनि सानखौ जुदि कमसे कम माने कंग्रेचुलेसन होननाय मोनसे लेटार जुदि नटिफिकेसन जुदि गभर्नमेन्टनिफ्राय दिहुनोमोनब्ला बेयो बिराद मोनसे मिनिंफुल जागौमोन आरो स' बेबायदि हयथ' आंनि नटिसआव गैया बिथांमोना बेबायदि नटिस माने बेबायदि कंग्रेचुलेसन लेटार होदों ना होआखै आंनि नटिसआव दासिमबो गैया जुदि होआखैब्ला बे आनफर्चुनेट जादों आरो होदोंब्ला बिथांमोनखौबो जों साबायखर बावनांगोन आरो आं नैबे खोथाखौ आं हाग्रामा महिलारिखौ सापर्ट होननानै नङा जितु जोंनि जारिमिनारि सान 10 फेब्रुवारिया बे जारिमिनारि सानखौ आङो माने रेसपेक्ट होनानै आं बेखिना बाथ्राखौ बुंदों स' जोंनि गोबां माने लेखा गोरों माने इउनिभार्सिटि फरायनाय डिग्री फरायनाय कलेज फरायनाय मानसिफ्रा दिनैनि सानखौ माने मिनिंलेस सान होननानै बुंनो नागिरदों आरो
माने क्रिटिसाइज खालामनायानो हमना मोनदों जे बिथांमोननि नलेजआ बेसेबां गोथौसिन सहैयो स' बिथांमोना राजनिति मेरपाकआव गोलैनानै बेबायदि खोथा बुंदों ना नलेजआव बिथांमोना गैया स' आं माने मिनिनो ओंखारदों स' बेखायनो आङो बिजाबखौ साजेसन खालामदों आरो जुदि बिजाबखौ जुदि नोंथांमोना गैयाब्ला आं नोंथांमोनखौबो मोनसे साजेस्ट खालामबावदों जे नोंथांमोना गुगल एप्सनिफ्राय कन्स्टिटिउसन अफ इन्डिया बे एप्सखौ डाउनलड खालाम कन्स्टिटिउसन अफ इन्डिया बे एप्सखौ डाउनलड खालामनानै जितु बिनि शेड्युल दङ फार्स्ट शेड्युल सेकेन्ड शेड्युल थार्ड शेड्युल फोर्थ शेड्युल फिफ्थ शेड्युल एन्ड सिक्स शेड्युल बे सिक्स शेड्युलाव नोंथांमोना हाबनानै नायजागोन बे सिक्स शेड्युलाव जिथिया नोंथांमोना हाबनानै नायजागोन अब्ला थारैनो बिटिसि एकर्डनि सोमोन्दै नोंथांमोना फरायनो मोनथारगोन आरो बे बिटिसि एकर्डनि सोमोन्दै नोंथांमोना कन्स्टिटिउसनाव दि लिरनाय दं आरो स' बेखौ नोंथांमोना मिथिनानै मोनगोन आरो स' बेखायनो दिनै जितु बिटिसि एकर्ड डेखौनो माने बड'लेण्डनि जितु फाउन्डेसन स' बे हिसाबै बड'लेण्ड डे होननानै फालिदों स' गासैबो जायफोर माने बड'लेण्ड डे होननानै फालिदों बिथांमोनखौ जोङो साबायखर बावथारनांगोन जोंनि बर' हारिया बिथांमोनखौ रेसपेक्ट होथारनांगोन बिथांमोनखौ जोङो माने गोसोखांथारनांगोन आरो दिनैनि सानखौ जितु 10 फेब्रुवारि बे 10 फेब्रुवारिखौ जोङो बर' हारिया जेब्लाबो मोनसे गोथार सान हिसाबै फालिलाङोब्ला बे जोंनि थाखाय बिराद मोजां मोनसे जारिमिनारि सान जागोन आरो बेखौ बिथा खालामनानै जोङो बड'लेण्डखौ दि जोङो मोनफुंहैगोन सानसेब्लाबो स' बेखौ जोङो माने रोखा खालामनो हायो स' दिनैनि गोथार सानाव आं बांद्राय क्रिटिसाइज खालामनो गोसो गैया बा क्रिटिसाइज खालामा स' बेखिनिखौनो आंनि जितु साननाय आं बेखिनिखौ बुंनानै आंनि भिडिअखौ फोजोबबाय आं गासैनिसिमबो जितु दिनै बड'लेण्ड एकर्ड डे जितु बिटिसि एकर्ड डे बेखौनो बड'लेण्ड एकर्ड डे होननानै बुंदों स' दिनैनि जारिमिनारि सानाव आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय लोगोसे आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय